challenge of eating chulbul and drinking this what is this? Water. So này làm cái thật đấy. Nè. Nè này. Dek, kamu di sini kan dek, dek. Mama. Mari kena ada này này ini kena. Dah kapun wali ni. Oh, biku ini mana apa? Mari ya, mari ya. Dah ni. Ayam ni ada. Để Himan chia hai ăn, hai đừng vừa hai jangan sampai cuma apa sih cuma garam sedikit sih sudah hai logoफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि देनस्रि फुंखा YouTube चेनेलाव salah Riu होफिनसै Riu दे Hai logoफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि देनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै मा दङ बेखिनियानो आरोना माने जोंखौ चेलेन्ज भिडिअ लाबो होननानै बुंहरबाय थानायखाय दिनै जोङो चेलेन्ज भिडिअखौ खालामसै आरो ओमफ्राय माबा दङ ORS खौ जोङो नैबे गिलासाव बख'जोबनानै लाबाय गिलास खालामबाय ओमफ्राय बेयाव माबा दङ चुलबुलि ओमफ्राय बे चुलबुलिखौ पेकेटनि आरो पेकेटसे जागोन ओमफ्राय जायनो जाखांग्रोनो हायो बेनो बेखौ लोंग्रोनो हागोन आरोना ओमफ्राय बिसिनाय सिस्टेमा ओरैबायदि बेखौथ' ओरै बिसिबा थाब बिसिना होखागोन ना ओमफ्राय नै बिदियाव बिसिनांगोन आरो ओरै ओरै बिसिनांगोन आरो बिदियाव ओरै बिसिनांगोन नै बिदियाव ओमफ्राय बेखौ बिसिनानै जाजोबनांगोन बेखौ हमना ला बेयाव हमदो हमा ओमफ्राय नै बेखौ लोंखांबोला बेयावहाय माबा दङ गयाबो बेल'सो आरोना नै बेखिनिल' बे फाथिखौ दोनस्रानोसै गया सोलोंसाव जाजाग्रा जिनिस नङा बेखिनिल' गया ओमफ्राय जायनो बेखौ लोंखांनो हायो ओमफ्राय बे गयखौ मोनजागोन आरो ओमफ्राय बेखिनियानो आरोना जोंना चेलेन्ज भिडिअआ एसेबां माबा माबि जालु जाला गोसोआ बाराबो जानो हाखायाना बेखौ बिथिं बिसिनांगौ खोन्थाखादो इलाय आं खिथाखाबाय माथो इलाय इदियाव बिसिनांगौ उदै गेजेराव उदैयाव बिसिनांगौ ओमफ्राय दाना जायफोरा ओरै फैबाव नोंखौ बारा नुवाखै फैबाव माने ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि बे चेलेन्ज भिडिअखौ नायनो होननानै कमेन्ट हरबाय थादोंमोन नायलांदो अब्लालाय जोङो चेलेन्ज भिडिअखौ जागायलांसै न मिथु 1 2 3 होन नामा 1 2 3 Orsi Hatai dot hatai dot lagi ya beda नै आंना हाबाय लोगोफोर आसुगुर गोलाव ना नै दाना बेखौ आङो जानांसिगौ बेसे सुना हो माने बालाय बोरै सुनोबा हिमानसि जा आहा लोगोआव हिमानसिबो दङ आरोना बोरै हानांगौ बेखौलाय हायो सेस्था खालामबा हायो आसुगुरानो गैया नै आंनिया आसुगुर गैया हालांगोन माथो नोङो हायाखै मिथिला दे नागिरबाय नांसे एन्जरा खायबाय दं
जाखांसिगोनानो आङो नै हामाराखै आखाइजोंसो बिसिनांगौमोनथ' ओमफ्राय बियो रुब्रा आखाइजोंसो बिसिनांगौमोन बियो ओमफ्राय फाउल खालामबाय खुगाजों अरसिबाय बिनिखायनो बियो माबा नो फिसिबना होनांसिगोन जोङो दसे जाथों मोना नों दे 20 बार सिबनांगोन सान जल्दि खुगाजों अरसिनायनि आरो 20 बार दे जानो मोना नोङो 20 बार सिब 1 2 सानफोरा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आंनिया जोब्बाय लोगोफोर नै जोब्बाय जाजोब्बाय आङो ओमफ्रायो बेखौ मोलोंसिगोन दा आङो आंनिया जोब्बाय नालाय बेखायनो मोलोंसिगोन आरो लोंगोमोन जोंना हिमानसिबो दंना हागोन बे लोंनो जोंना Ay, दै गोलांनो हागोन दै गोलां देलाय नै नोंना दैयानो जल्दी जा जल्दी जा जोबगोन आंनिया नै जोबलायलायनोसै जल्दी जा खालामदों माथो जोबथारसिगोन मुर्तुआ जेनसिगोन आंजों मुर्तुआ जाखाङाखैनो नै लोगोफोर आंना जोब्बाय मुर्तुआ दाबो जाखाङाखै ओइ दे नोङो दाबो जाखाङाखै माबाखौ लोंग्रोदो गयखौ सेख'लायनोसै दाना जाय सेख'नो हायो बेनो मोजां दे लोंग्रोदो अहायलाय बेलाय आं जानोसै नै देरहानायनि जै दे हिमानसि देरहानायनि जै जानो गय देरहानायनि जै जेनबाबो गोजोननाय दङ अहादों देरहानायाथ' आं देरहाखाबाय लोगोफोर ओमफ्रायो गयखौ राननानै जानोसै आरोना आं जाजोबबालाय जाजोबनो हागौमोन ओमफ्राय राननानै जानोसै जायफोरा आंजों सापर्ट दङ रेड कालारनि लाभ सिम्बल हरदो ओमफ्राय जायफोरा मुर्तुजों सापर्ट दङ बेनो ग्रीन कालारनि लाभ सिम्बल हरदो आरो जायोलै आंनिया ग्रीन बाबा होमबानिया मिथिसिगोन आरोना सोर सोरजों बांसिन सापर्ट दङ बेखौ मिथिसिगोन हरथारदै लोगोफोर नायनो नेनानै थागोन आंना रेड ओमफ्राय मुर्तुनिया ग्रीन बावगारनो नाङा साननो हागौ फाल्तु भिडिअ लेबेलायना साननो हागौ आरो एक्चुअलि आइबा बिराद गुसुं बेखायनो एसे एन्टारटेनमेन्ट खालामनानै मिनि खुसि रंजानानै सोलिनांगौ ओंखायनो जोंबो जेरै हायो एरै मिनि खुसि थानो नाजायो दा बेखौनो नोंथांमोन बयजोंबो शेयार खालामबाय दा सोरबाया गाज्रि मोननो हागौ बा सोरबाया मोजां मोननो हागौ जेबो नङा मोजां मोननाय आरो गाज्रि मोननाय थाखायो बाटाबारिनि गय बाटाबारिनि गय जा बे भिडिअखौलाय जोङो लाबोखायामोन ओमफ्राय लाबो होननानै बुंहरबाय थादोंना बेनिखायसो लाबोदों ना ओमफ्राय जोंनाथ' चेलेन्ज भिडिअ जोब्बाय बेखिनियावनोमोन जियानो जायामानो नैबे देरहाबाय उइनार जाबाय जेनबाय आरो जेननायावबो गोजोननाय दङ ओमफ्राय आङो मोनसे खोथा खिथानि रियेल आरोना बियो रियेल ना मा होनगोन बेयो सिमांसो आरो आं सिमां नुनाय दहाय रावनोबो खिथायाखै आं बेयावसो फार्स्ट खिथानोसै नोंनोबो खिथायाखै दा आंथ' नोंनो दहाय ससे खिथाज्रांबाय आरो ओमफ्राय एबार फुल खिथानोसै आंथ' सानफ्रोमबो बेलासि उन्दुयोना ओमफ्राय ओइ सिरता खिथाग्रोनाब्रा आंथ' सानफ्रोमबो बेलासि उन्दुयोना ओमफ्राय दिनैबो उन्दुदोंमोन ओमफ्राय उन्दुनायाव ओरैबायदि मोनसे सिमां नुदों आङो बिराद मोजां सिमां आरोना
मोनसे न' आरोना बे न'आव जायनो थाङो बेनो फैसा बक्स दं आरो बे बक्सनिफ्राय जायनो थाङो खन'नानै लाबोनो हायो आरो ओमफ्राय 500 गोजा आरो फैसाया 500 बिदि गोजा सोरनोबा नांगौबा खन'नानै लायजागोन बेफोरबायदि आरो ओमफ्राय बिराद मानसियानो थाङो ओमफ्राय सानसेखालि आंबो थांदों आरो बेयावहाय ओमफ्राय थांनानै फैसाखौ आंबो 500 लांसै फैसा गैथारा जादों होननानै आंबो फैसाखौ फैसाखौ आंबो 500 लाबाय आरो ओमफ्राय 500 लानानै आङो माहाय साइड थांबाय आंना 500आनो जागोन होननानै साइड थांबाय ओमफ्राय आङो फैसाखौ 500ल'सो लादों ओमफ्राय 500आ दांनाय लोगो लोगो आं दांनाय लोगो लोगो 1000सो जायो आरो जेखि जाया आं दांबानो 1000सो जायो आं दांबानो 1000सो जायो ओमफ्राय बै बेलेगफोराबो 500 लाग्राफोरा हाय जोंलाय माथो 500ल'सो लाबोदो जोंना मानो 1000सो जायाखै होननानै आंखौ दांनो होयो आरो फैसाखौ ओमफ्राय आं दांबानो 1000सो जायो आं दांबानो 1000सो जायो ओमफ्राय गासिबो मानसिफोरानो बिनिफ्राय फैसाखौ 500 लायै ओमफ्राय आंखौ दांनो होफैदों आरो नों आंनिखौबो दांना हो आंनिखौबो दांना होनानै ओमफ्राय आं गासिबनिखौबो दाङै हरदों आरो बिराद मानसि दांजोबनो हायासै सिरिबो मोनना होबाय आङो उन्दुबाय थानायावनो ओमफ्राय खायसेनिखौ दांना हरनो मोनबाय आरो 1000से खालामनानै हरनो मोनबाय मा सिमां बे आसुरितखा सिमाङाबो नमथु बेबायदि सिमां नुनाय आरो आङो दांनो होगोन र' दा 1000से नांगौ जादों आंबो बे सिमांखौ आङो हस्सा नुमारदों मानो बेबायदि नुदों मिन्थिया हस्सा नुमारदों आरो आंनि आखायासो माबा मोनसे बुस्थु जाबाय नामाथाय फैसा बारायग्रा रानि मा खेथिलाबो मबाइलाव देखाय बे सिमांखौ बेयाव खोन्थाफानो होननानै खोन्थाबाय आरो ओमफ्राय जोङो बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनोसै दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंखौ आरो माबाफोर भिडिअ लाबोहोनो गोसोब्ला खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआवहाय लिरनानै हरबानो जाबाय बिदि भिडिअ लाबो आब' होननानै आरो बहुत कमेन्टनि रिप्लाइ भिडिअ बानायनो दंबावो आङो नायनानै दोनदों गासैनिखौबो खालामजोबनो हायाखै बेबायदिनो समबो मिलायनांगोन ना न' लोगोफोर ओमफ्राय सम मिलायब्ला खालामलांबाय थानोसै आरोना न'मथु लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय ओमफ्राय लास्टआव आङो बुंबावनि जायफोरा आंजों साफायो रेड कालारनि लाभ सिम्बल हरबानो जाबाय ओमफ्राय मुथुजों जायफोरा साफात ग्रीन कालारनि लाभ सिम्बल हरबानो जाबाय बाय बाय लाम्स बेफोरखौ बावथारनांगोन बन्द' खालामनाङा बहाबाय मोनजाबाय मोलोंबाय आरो माथो नांबावख दाना नैबेखौ गारहैनांसिगोन गरमसोबाय नै लोगोफोर दिनै चेलेन्ज भिडिअ दङ चेलेन्ज भिडिअ लाबो होनना बुंनायखाय आङो दिनै लाबोथारनो नाजाबाय माने जों एसेबां जाया नैबे मोननैखौल' जागोन बियो आंनि ओमफ्राय बियो मुथुनि ओमफ्राय आङो बेखौ मोनसे बुस्थु खालामनो नागिरदों मोनसे आइडिया खालामनो नागिरदों बियो आंनि ना बेखौ आङो इयाव थुफ्लंना लानोसै बाराद्राय थांबाय नै बेयो आंनि बे मुथुआथ' बेबायदि खामानि मावनायखौ नुवाखैना आं सिरिसो मावखुमादों आं न' सिङावसो दङ ओमफ्राय जोङो चेलेन्ज भिडिअखौ बै बाहेरायावसो खालामगोन दाना जोङो माबायदि चेलेन्ज भिडिअ खालामनो नायलांबाय थादो लोगोफोर